जिउ। नों आंखौ सानो जानांगौना आं नोंखौ जोबोद डिस्टार्ब खालायो होनना। माने सानफ्रोमबो गले गले कल खालामो आरो डाइरेक्ट सोंखायो जे अबाव दं, मा खालामदों होनना। अब्ला नों रागा जोंनाय फिन होफिनो मानो नांगौ, मा जादों, बारे बारे कलल' होनना। नाथाय नों माब्लाबा सोंफेरदोंना आं दि नोंखौ मानो एसेबां केयार खालायो होनना? मानोना आं नोंखौ गाज्रि लामाजा आगान सुरजानो जोबोर गियो आरो नोंखौ दि आं माब्लाबाबो गोरोन्थियाव दाय मावफ्लांनानै उनावसो बुजिनायखौ लुबैया। नों मिन्थिगौना आं दि नोंखौ बेसेबां मोजां मोनो आरो नोंखौ आं गावनि जिउनिख्रुइबो मोजां जाजानो हास्थायो।